Pagi subuh lagi sini kau coba yang ya bukan masih busle aduh busle lagi gue serong sama tadi ya lagi ya Babu ơi Babu Sạch đô Rồi khăn đừng khăn lên không vậy Sạch đợi Mana dah bersekat dia ambil kutu alai Meksan ơi Meksan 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 Mok Kerja kilat. Ay, Moktan, Jolin karbon dengar. ayo Ay, siapa dengar? masa ke Lah, jadi dengar. Mak, saya ke dia. 맞아까 불이 맞아까 불이 맞아까 Masa ke nunggu dah ini waktu ni. Syalnya mak polis ni jadi dia. 맞아까 시래 라지야 신응 피야 지금보다 불이 사네요 한인정 난고 뭔나 국문 진다이나 내라 보고 뭔나 많이 비지 고통하 그 정들라 하 비지 많이 강한다 보자 aku ni mah ada ayah apa agak siapa Oi, sorry. ayah Này bị phăng, má không nó mình phăng đi đấy. 사실 눕시하면 그 어디를 라지고 낭 바이 순이 바니는 낭 트라이는 비베티 잡고. 힌정 낭 고문 블랑. 낭 안나 불래 낭 비고 말래 흘레는. 만 비베티 먹고 는 러 리루 한바이 세이로 마트 칼라먹는 말에 입시야 후이타네고 러 라이랭근래 마마 문 시자는 집 그때한 또 버리자는 거 버리자는 그 Lima ada ayah apa tinggal semua ayah aku ni mah ada apa 한바이 세이 ayah 어이 비마 많이들 나라이랭나 마마 문 시자시근데 비마 한바이 세이 비마 한바이 세이 지 자바이 마트 칼라먹는 가우시니 베 흰자오니 비마 피야 후이글 득세이 라이랭나니 마마 문 시자시근데 우나ው 대표는 잘해랑라 우리도 가방에 남가 맞아 온다 하면 안 트자고 울까 맞자시나. 살라무 자토 다분은 꼴리나 피야 보하와 마마 미치자 베게 삼삼을 베 숲섬에서 마마 가만히 세기 타이 하만다만이야 도 세부 데칼라 나오야 뭐라야 뭐야 우리 바이진이 보이지 네 비마 살아 혼자지 보는 거를
दा मानो नुवाखै पार्सनेल खामानिया एसे गोनां जाना फैदों बेफोर खामानिखौ मावग्राया आंनि फिसालायाल' नामाहाय बयहाबोथ' फिसाफोर दंना आं सुखुनाय मोनाखैहाय बिदिखौ आं आंनि सासेल' फिसालाखौ आवदासारि खालामनो गोसो गैयाहाय बिफा समाजनि मोजां मावग्राखौ बयबो बिदि बुंखायो बिमा नोंनो बिमा जानानै बिदि बुंनोब्ला अब्ला मालायफ्रा बुंनोलाय मा बोलो नांगौ सिरिथा नों खोब मोजां बुंनाय बायदि मोनाखै बे है मोसौ नोंसोरलाय मा मोजां बाथ्रा रायलायबावनो नोंसो हा लाजि गैया गावथ' फिसालाखौ जेबो थाल लाखिया ओरैनो उदां उदां जाहोसिगोन खोमा सफैबावगोन बेलाय नेनो बानायनायसो मोनबाय मानसिफ्राबो उन्दुजोब्बाय नामालै समफ्राबो खैथा जाखो ओंखामफोरखौथ' मोनजालांखासै खामानिफ्राबो बिदि जाबाय दा होनबाथ' दराबो खेवनायसो आयु फाग्लिया मा जाखो माने एसेबां खारबोखो नों आदाजों नुजासिगौमोन आङो बे खोथाखौ सोंनायनि सिगां बुंनो नों मोगथां नों आंखौ दानो लानानै थांनो हागोन ना हाया सना नों मानो दानो एसेबां गाब्रायखो सना आं नोंखौ दानो माबोरै जुलि लानो हानो नोंनि एसे साननानै नायलाय आं मिथिया मोगथां बे समाव आं बेखौनो लुबैयो प्लिज आंखौ लानानै थांदो मोगथां आंखौ लानानै थांदो मोगथां प्लिज आंखौ लानानै थांदो मोगथां हाबा जानो गोसो जाबाय खोनासं खोना
आं नोंखौ हाबा लागोन नाथाय लोगोसे समनि उनावसो नों नेनानै थानो नाजाबावसोना आं नोंखौनो लांफागोन नाङा आंनो नोंनि बायदि रावजों बुरखायनाय मोगथां बे समाव नों आंखौ लानानै थाङाबा आंखौ मोननायनि आसा दालासिनो नों मानो बिदि बुंदोंसोना आं नों नङाबा थांनानै थानो हाया मोजां मोननोखौ रोंदोंब्ला जुलिखौ मानो गिदोंनो मोगथां दिनै आङो गावखौनो नोंनि थाखाय गथायनो होननानै फैखाबायमोन मोगथां नाथाय नों बुजियासै आंबो नोंजों लोगोसे दङना नों माखौ गिदों आं दा मा होनना खोन्थाहैबावनो आइ आफानो नों थौदोल' सना आंखौ लानानै उनाव गासिबो थिग जाजोबगोन हामबायसै जि जाबाय माथो खालामबावनो गावसिनि बे हिनजावनि बिमा बिफाया फैग्रोथोंसै रायलायनानै माबा मोनसे जासिगोन बियो आफालाय मा थांदों माथो नुवाखै आंलाय ओइ नानि ए माथो दराबो खेंनायसो बहा थांखैलाय आयौ बहा थांखैलाय बेरायफुंजानोलाय आयौ माथो जि जोमाबो गैला बहा थांखैलाय बेरायफुंजानोलाय ओइ बाबु मा जाखो बोरो नोंनानावा बोरो आं मिथिया माथो नुवाखै आंलाय फुंनिफ्राय सिखारनायबो बे फाग्ला फिसाजों थांफा फैबानो थांदोंमोन आं बेयाव थांखाथारबाय बियो र' लायनांगौखौ ओइ र' फिसा आफा फैगोन र' बेबा नंगौना नङा आफा फैगोन र' लायना फैथारदों फैबायलै बेबा नंगौना नङा आफायाबो बहा थांखो र' आफाखौ नेना थांसै 그래? 아, 문강이 나이 치고는 하게 말을 많이 시작해 쓸 않았으니까 공부 좀 내놔봐. 아, 문강이 나이 치고. lagi balik sana abi macam nak orang sepeda bukan dia dia 그래. 제발 그러고 들어봐요. 네 싸바이 샤를 들은 거 볼래 봐. 막한 거 그래 아이 진짜 잡으래 전 진지로 나와 그래 오버딩크 리케 아 리케 그래 넥 살람 맞아 그래 사람 살람 나는 뭐하는 파리 미야 그래 오버딩크 내 말이 고라니 놓고라 들다는 거 페이야 페이 정답이야 정답 러. 여기 도박이라 레그. 에 도박 한가다오라 여자야 가시브. 라시라시네 마마 문체 라마 지른 타랑은 증는. 러. 아빠 아이 그거 안 찍는구나 거기 가다 마치 그만 랑핀드. 나 시신가이 좀 하시는 bukan 거로. yang jadi lang 하마비지 하마비. ayo aku lang pinang ko ba na
Yesterday, babe, I didn't go back in order. दे लेंथारनानै थांगोन आङो जोङो ब्लाउस गांसे लादोंमोन खोमा बेयो 2050 थांसो फैबाय नोङो दा